खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बिएम सोदोब चेनेलाव बरायबाय। आं थरायना दिबिका बसुमतारी। आं दिनै फंनैसो खोथा बुंलांनो सानदों। बे आंनि फंनैसो रावखौ खोनासंलांगोन होनना नोंथांमोनखौ मिजिंथिबाय। आं दिनै दिबिका बसुमतारीया दिनैहाय आं दिनै बे रंजानायखौ लानानै दिनै आं बे जोंनि बर' माहारिनिखौ रंजानायखौ लानानै आं दिनैहाय फंनैसो बाथ्रा बुंलांनो सानदों। जेरै दा जानुवारि बा बैसागो एबा मागोफोरखौ लानानै ना जोङो बर' हारिफोराहाय बयबो बोसोर गोदान होननानै बयबो रंजायो बाजायो आरोना। बे रंजानायनि गेजेरजों जों बयबो थाल लानानै रंजानो रोंनांगोन आरोना। दिनैहाय जों नुनो मोनोदि बर' हारिफोराहाय रंजायो बा बाजायो। दिनैहाय बे रंजानायखौ लानानैहाय गोबां गुबुंले नुगासिनो दं आरोना। जों दिनैहाय नुनो मोनोदि दा जानुवारियाव दा पिकनिक स्पटफोराव थाङोब्ला पिकनिक जानायखौ दा ओरैबायदि नुयोदि दा जायो जानायखौहाय दा जों दा पिकनिक जानायखौ दा जेबो बादा गैया, बयबो जाखायो। बोसोरावहाय रंजानाय दिन होननानै बा बोसोर गोदान होननानै बयबो रंजाखायो आरोना। बे जानाय लोंनायनि गेजेरजों जों बयबो थाल लानो रोंनांगोन। दिनैहाय जों दा पिकनिक जानो थांबा ओरैबायदि नुनो मोनो, दा जों दा हिन्जाव माहारिया दा मा ओरैबायदि जायो, दा जायो लोङो, दा गाव गावनिखौनो माबायदि जानांगौ, माबायदि रंजानांगौ, बेफोरबायदिखौनो दासिमबो लिमिटआव लाखिनो रोङाखै आरोना। दिनैहाय दा नुनो मोननाया जाहैबाय दा जुमाय, दा हिन्जावफोरा, दा जों दा आइजो माहारि, दा हिन्जावफोरा दा ओरैबायदि थासारियाव दङ, दा पिकनिक जानो थाङो, दा जुमाय लोंहैयो आरोना। जुमायखौ लोंहैयो, जुमायखौ लोंनो हायाब्ला लोंनोनो नांखाया बेबायदि। दा गाव गावखौ कन्ट्रलाव लानो हायाब्ला माब्लाबाबो जुमायखौ लोंनो नांखाया, बेबायदि थासारि आरोना। दा ओरैबायदि नुयो, दा बिसोरखौहाय लोंनायखौहाय दा गाव गावनो जानानै लोंनानै थाल थाया। दा गावदि माबायदि थासारियाव जालांदों, दा बेखौ जेबो कन्ट्रल गैया आरोना। बिसोर बेबायदि जानानै दङ आरो। दा ओरैहाय दा ओरैबायदि नुनो मोन्दोंदि दा जुमाय लोंनानै दा लामा सामा उन्दुलाबायनायखौ नुनो मोन्दों आरोना। दा गावदि माबायदि थासारियाव थादों, दा उन्दुदों ना मादों ना मा खालामदों बा सोरजोंबाफोर बा मा खालामजादों, बेफोरखौनो दा जेबो कन्ट्रल गैलायै लोङो आरोना। दिनैहाय दा बैसोरो दा गाज्रि गोसोनि सुबुंफोराहाय दा जों आइजो माहारिखौ दा ओरैबायदि फोसावनोल' नागिरोना, ओरैबायदि गाज्रि गाज्रि भिडिअ खालामनानै भाइरेल खालामनायखौ नुनो मोनगासिनो दं आरोना। बेखायनो जुमायखौहाय जोङो लोङाबा गाहामैनो जागौ। बाट जुमायखौहाय जाय जाय गारनो हाया लोंथारो, जाय जाय सुबुंफोराहाय जुमायखौ लोंथारो, बिसोरो जुमायखौ लोंथारोब्ला, गारनो हायाब्ला एसे कन्ट्रल बा लिमिटआव थानानै लोंनायखौ नाजा आरोखि ना। लिमिट होननाय बुस्थुखौ एसे नाजानानै साननानै लों। दा लोंनायखौबो दा जों जेबो बादा होआखै, दा जुमाय लोंनायखौबो जों दा जेबो बादा होआखै। जाय जाय लोंनो हाया, जाय जाय जुमाय लोंनायखौ गारथारनो हाया, बिसोरो दा गाव गावसिनि लिमिटखौ नायनानै जुमायखौ लोंबानो जाबाय। दा आइजो माहारिया दा जोंबो दा आइजो माहारिया दा बिराद दुखु मोनो आरोना। दिनैहाय सासेनि दायावनो दा जों दा बयबो सुबुंफोरानो नाम मोनफायो। ओंखायनो दा जों दा आइजो माहारिया बिराद गाव गावखौहाय बिराद स्ट्रंआव दोननांगौ। दा जाबाबो लोंबाबो दा गाव गावखौ लिमिटआव लाखिनो रोंनांगौ आरोना। दिनैहाय दा जोंनि बिमा बिफाया दा जोंखौ एफा खस्थ'यै खांदों, बादों, फेदेरदों, दिनैहाय फरायनो खाबु होदों। दिनै फरायनो खाबुआव दिनैहाय रांखावरिनि बहुद प्रब्लेम जायोना। बेफोरबायदिनि गेजेरजोंबो दा जोंनि बिमा बिफाया दा जोंखौ रोंथों सोलोंथों होननानै दा बिमा बिफाया जोंखौ दा थाइसेयाव थाइनै दा बुथुमनानै हरो। जोंनि फरायनाय रांखावरि नांगौ खाबुआवहाय दा जोंनो हरो आरोना, हरनानै फोरोङो। दिनै जोङो बेफोरबायदि बिमा बिफानि जों दिनैहाय मान सनमानखौ जों लाखिनो रोङाब्ला, दिनैहाय जोंनि बिमा बिफाया बेफोरबायदि लोंनानै जानानै भाइराल भिडिअ जानायखौ नुनो मोनोब्ला, दा जोंनि बिमा बिफाया दा जोंनि सायाव बेसेबां दुखु मोनगोन। बेनिखायनो दा जों दा बयबो बा हौवाफोराबो बा हिन्जावफोराबो जुमाय लोंनायनि एसे जानगाराव था। बा लोंबाबो एसे कन्ट्रल होनायाव था, बेबायदि लोंद्रायनो नाङा आरोना। बेनिखायनो आं दा बुङो, दा जोंनि दा बिमा बिफाखौहाय जोङो, दा बिमा बिफाया दा जोंनि एथ' खस्थ' जोंनो दिनैहाय जोंखौ फोरोंदों बादों। जों दिनै बिमा बिफाखौ नि फोरोंनाय मानाय, जों दा बेफोरनि बेसेननि फिथाइखौ जों दा लानो रोंनांगोन। दा जों दा बिमा बिफानि खस्थ' खालामनानै होनाय फोरोंनायनि फिथाइखौ जों दा बिमा बिफानो होफिननांगोन। दा जों बेनिखायनो दा जों दा बयबो दा बेफोरबायदि जुमाय लोंनायनि जानगारावनो था, बेबायदि आरोना। बेखायनो आं दा दिनैहाय दा सानो, दा बेफोरबायदि भाइरेल भिडिअ जानायफोरखौ नुनानै जों बिराद दुखु मोननाय फैदों आरोना। बेबायदि जानो नाङा। रंजानो मोन्दों होननानै दि दा एथ' बेबायदि गाव गावखौनो थाल गैद्रायै बेबायदि रंजानो नाङा आरोना। रंजानायनियालाय दं, बयबो रंजाखायो बा पिकनिकआबो दा बयबो जाखायो, बयबो रंजायो, बयबो जायो। बेफोरनि गेजेरजों दा जों बयबो लिमिटआव रंजानो रोंनांगोन बा जोङो जानाय लोंनायफोरखौबो, बिदि जुमाय लोंनायफोरखौबो दा जोङो लोंबाबो एसे बेबायदि कन्ट्रलाव थानानै लोंनांगोन आरोना। बेखायनो दा आङो दा बिएम सोदोब चेनेलनि जानानै आं दा दिपिका बसुमतारिया दा बेखौनो आं दा फंनैसो बुंनाय जाबाय आरोना। बा दा आंनि बे फंनैसो रावफोरावहाय माबाफोर गोरोन्थि जाफ्लांबायदोंब्ला अन्नानै नोंथांमोनहा आंखौहाय खेमाहा होबानो जाबाय। आरो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक एन्ड शेयार खालामनानै होबानो जाबाय। आरो सोरबाफोर गोदानफोर फैबावबायदोंबा जोंनि बिएम सोदोब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबाय। गोजोन्थों। आं दिपिका बसुमतारी।